दिनै जोङो काजलगांव डिस्ट्रिक्ट एपिबि पलिटिकल हान्जा गोदानै दाजानाय मानगोनां डक्टर अनजालि प्रभा दैमारिनि दैदेननाय आरो बिथां प्रदीप कुमार ब्रह्म जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोननि दैदेननाय बे एपिबि पलिटिकल हान्जाया दिनै नैबे 14 चिरां दुवारनि सिङावहाय जोङो ज' लोगो नांनानै मोनसे वाल पेन्टिं बे वाल पेन्टिं जोङो दिनै लिरदों। दा बेवहाय गोबां जों जोंनि मावथिफ्रा बेवहाय बाहागो लानानै दिनै सानसे फुंनिफ्रायनो अखा सान्दुं नेवसिनानैबाबो बेखौ दिनैहाय लिरदों। खारना बेनो मा बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआ जोंनि नैबे बिटिसि हालामावहाय सोलायनाय आरो मोजां मोनसे 6 शिड्यूलखौ बा ट्राइबेल लेन्ड ब्लक एरियाखौ जोङो मोनसे मोजां सरकार नांगौनि थाखाय जोंनि बे एपिबि हान्जाया दिनै बेवहाय थार्ड फ्रन्ट पलिटिकल हान्जा हिसाबै जन्म जादों। दिनै बे पलिटिकल हान्जाया बे बिटिसि ओनसोलाव गासैबो जाति जनजाति हारिखौ लानानै दिनै जों बेवहाय सरकार दैदेनलांनो थाखाय दिनै जों बेवहाय ज' खामानि मावदों। आसा मिजिंथिदों बे एपिबि पलिटिकल हान्जा गोदानखौ बा अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड पलिटिकल हान्जाखौहाय जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बजबनानै लागोन बा मदद होगोन बेखिनिखौ जों मिजिंथिदों। आरो जों मेसेज मोननाय मथेब्ला बे जोंनि बिटिसि ओनसोलाव सोलायनाय जाय सरकारा दिनै सोलायनाय आरो सोलायनाय परिबर्तननि बाथ्रा लानानै जे 5 बोसोराव सरकार सोलायदोंमोन, बे 5 बोसोरनि सोलायलांनाय सरकारनि सायावहाय गोबां रायजो राजा 5 बोसोराव दिनै तारिखाव अहानाय मोनबाय, बानाय मोनबाय। बेनिखायनो दिनै जोंखौहाय थार्ड पलिटिकल हान्जा नांगौ हिसाबै जोंखौ खावलायनायलाय बे एनइटि फराम एक्स एनडिपि जों दाजानानै होजानाय बे एपिबिआ साफ्रोमबो बे बिटिसि हालामनि रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावलांगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि 30 बोसोर बा 35 बोसोर दावहा नांनाय एक्स एनडिपिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट मानगोनां रन्जन दैमारिनि समस्याखौ लानानै बा बिटिआर एकर्डनि माखासे क्लजफोरखौ खामानि मावनांगौनि थाखाय बा सानजाहा बिकेडब्लिउसिनि माखासे समस्याखौ खामानि मावनांगौनि थाखाय सानजाहा कार्बि आलंनि माखासे समस्याफोरखौ मावफुंना होनांगौनि थाखाय सिमा बारायनांगौनि थाखाय गासैबो लिरनाय आरो फरायनाय बिथिंफोर लानानै दिनै बे एपिबिआ रायजो राजानि खावलायनाय बायदिनो बे आफादा थांनाय एप्रिलनि 2 तारिख 2025 बे डेटआवहाय बाक्सा जिल्लानि बरबरि डिजिटेल केम्पआवहाय बे गोदानै जन्म जादों। खोब गोदान। दा गोदानब्लाबो जों दिनै मिजिंथिनो हादों जे मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनै बे एपिबिखौ मोनफ्रोमबो जाति जनजाति हारिनि रायजो राजाफ्रा दिनै बजबना लादों आरो जयनिं जादों। दा बेखिनिखौ दिनै जोंहा मोनसे फोथायनाय दङ बे एपिबि पलिटिकल हान्जाया फैगासिनो थानाय नैबे बिटिसि इलेक्सनावहाय जेरैखि जायाब्लाबो रायजो राजाया जोंखौहाय मोजाङैनो सापर्ट खालामनायनि गेजेरजों जों सरकाराव फैगोन। सरकाराव फैनो हायोब्ला मोनफ्रोमबो जाति जनजातिनि समस्या आरो जोंनि माखासे सोलोंथाइ, जोंनि माखासे डेभेलप आरो जोंनि माखासे सिंसा ओनसोलफ्राव थानाय समस्याफोरखौ लानानै जों खामानि मावनो थाखाय दिनै मोनसे थिरांथा लादों। दा बेनिखायनो मिजिंथिदों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बे एपिबि पलिटिकल हान्जाखौहाय बजबना लागोन बा फैगासिनो बे बिटिसि इलेक्सनावहाय मोनफ्रोमबो बिटिसि ओनसोलावहाय दिनै नैबे जोंनि एपिबिनि माखासे वाल पेन्टिं बा वालाव बा पस्टआव जों लिरनाय हाबाफारि लादों। बेखिनि हाबाफारिया जोङो नैबे 14 चिरां दुवारावहाय जोङो साननै जाबाय। बे खामानि मावनाया सप्तासेनि बारबाय। दा बेखिनि खामानिखौ जों स्टार्ट खालामबाय थादों, मावबाय थादों। दा बेनिखायनो नोंथांमोननि चेनेलजों जों दिनै खावलायहरदों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे एपिबिखौ फैगौ बे बिटिसि इलेक्सनाव देरहानानै मोजां मोनसे सरकार दाहोगोन बेखिनिखौ मिजिंथिनानै बेसे बियाबाव एपिबि हान्जाया केन्डिडेटखौ होगोन। दासान्दि बर्तमान बे एपिबि पलिटिकल हान्जाया बबे समस्थियाव जोङो इलेक्सनखौ गेलेगोन। दा बेखिनिखौ जों दा डिटेल्सबाबो जों बुंथ'नो हाया। खिन्थु एपिबि हिसाबै सेन्ट्रेलनिफ्राय बे सिडब्लिउसिनिफ्राय दिनैहाय मोनसे खामानि दङ जे मोनफ्रोमबो बियाबाव बे 40टा बियाबनि गेजेराव जेसेबां हायो एसेबां
डिस्ट्रिक्ट आरो ब्लक आरो प्राइमारिखौ दानानै खामानि मावबाय थानो थाखाय दिनै सेन्ट्रेलनिफ्राय जोंनो बिथोन होदों थिग बेबायदि बिथोन होनाय बायदिनो जोङो मोनफ्रोमबो 40टा बियाबनि सिङाव दिनै जों खामानिखौ मावबाय थादों बेनिखायनो सम आरो बोथोरजों लोगोसे जोंनि बे पलिटिकेल हान्जाया एपिबिआ बबे बबे समस्यायाव जोङो केन्डिडेट होगोन बेखौ उननि पर्यायावहाय जों नोंथांमोननो चेनेलनि गेजेरजों जों फोरमायना होगोन थेंक इउ